खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां। दिनैनि गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि कासिकट्रायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। थांनाय मैया चिरां जिल्लानि कासिकट्रायाव गं द' गारिफोरनि लान्थ्रियै जाब्रबथाय जादों। जाब्रबथाया गोबां गुलाय गुजाय आरो खहा खालामदों जेराव राजा लामायाव गोबां गारिफोरा गाज्रि जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला गं द' गारिफोरनि गेजेराव गंसे सिगाङाव थाबथानायनि जाउनाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो होनना खौरां मोननाय जादों। लोगोसे गोबां गुबुन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। अट' सालायगिरिनि फिसाजो अप्सरा बर' मुंनि सासे उन्दै हिन्जावसाया नेशनेल टिभि श'नि सुपार डेन्सार चेप्टार 5 आव सायख'जादों होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि उन्दैनिफ्रायनो बिमा बिफाया गावनि फिसाजो अप्सरा बर'खौ सासे मोजां डेन्सार जाहोनो नाजाबोदों। बारग' CGI रन्जन गगैआ लेङाइ हादोरगिरि जानो हागौ। लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखारआ माखासे देहायारि जेंना जानायनि जाउनाव हरखाबै बिबान एंगारनायनि उनाव सोर लेङाइ हादोरगिरि जागोन बेखौ लाना सावरायनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो BJP हान्जानि रन्जन गगैखौ भारत हादरनि लेङाइ हादोरगिरि मासिनि थाखाय सायख'नो हागौ होननानै इसारा मोन्दों। फैगौ BTC बिसायख'थियाव BTRआव गोदानै सोसनजानाय 81 गामिया देग्लाय गिबि खेबनि थाखाय BTC बिसायख'थियाव भट होनो मोनगोन। BTC बिसायख'थिनि ड्राफ्ट भटार फारिलाइखौ फोसावबाय। BTCनि मोन 40 बियाबाव गासै 22,69,396 सा भटारफोर दङ। बेनिनो हौवासा भटारफोरानो जादों 13,29,742 सा आरो आइजो भटारफोरा जादों 13,39,637 सा आरो सा 17 थामथि आथोननि भटार्स दङ होनना मिथिनो मोनदों। जियारुल भुइया मुंनि सासे सुबुङा समाजारि बिजोङाव गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ हमजाबाय होनना खौरां फोसावदोंमोन। जायनि जाउनाव नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय पुलिसजों हमजाबाय होनना खौरां मोननाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथांनि सायाव समाजारि बिजोङाव फोसावनायनि सायाव सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय रोखा खेंफोरथि होबाय। 20 नं मथंगुरि समस्तिनि सिङाव थानाय उत्तर खारिजा बिजनी VCDCआव उमेन एवारनेस मिट हाबाफारि खुंफुंदों सालबारि जिल्ला आइजो गांखं UPPLआ। उत्तर खारिजा बिजनी VCDCनि बेन्दोङाव थानाय अक्सिगुरि बाजार रायजोआरि नब्लाङाव उत्तर खारिजा बिजनी VCDCनि बेन्दोङाव थानाय गोबां रायजो राजानि बाहागो लानायजों खुंफुंजानाय बे उमेन एवारनेस मिट हाबाफारियाव मिरु UPPL आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा बर' बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। उदायाचल फाउन्डेसननि नाजानायाव उदालगुरि जिल्लानि खैराबारि गोजौसिन गेजेर फरायसालियाव GNRC आरो जिल्ला जथाय सावस्रि बिफाननि हेफाजाबाव थांनाय मैयानिफ्राय सानबानि बेसेन नाङै फाहामथाय मावबादा खुंफुंनाय जादों। बेखेवनाय सानाव बे मेडिकेल बादाखौ बेखेवनानै होदों उदालगुरि जिल्लानि लोगो सामलायगिरि डक्टर कुमुद चन्द्र दासआ। मख'नो गोनांदि GNRCनि केन्सार बिफान, गथ'सा बिफान, मुलि बिफान बायदिनि देहा फाहामगिरिफोरा नुजाथिदोंमोन आरो फाहामथाय होदोंमोन। गिबि सानाव फ्राय 300 बेरामिफोरनि रेबथुमनाय जादों। बेनि उनाव सियामबारि महिलापारायाव 26 अक्ट'खालि झारगावआव आरो कुहियाकुसियाव मेडिकेल केम्प खुंनाय जागोन होनना मिथिहोदों। फैगौ BTC बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै UPPL दोलोआ जादोंसै सांग्रां। गावसोरनि दोलोनि मावथिफोरखौ सांग्रां लाखिनो थाखाय श्रीरामपुर आरो श्रीरामपुर ब्लक कमिटिनि गंसे मावखुलि बेखेवनाय जादों। बे मावखुलिखौ BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होदों। मावखुलि बेखेवखांनायनि उनाव मोनसे जयनिं हाबाफारियाबो जानानै थाङो होनना मिथिनो मोनदों।
रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।